आं थाजासिम आरो BPF हानजाया थाजासिम कुनु दिन रायजो मोना रायजो जाया अब्लाथ' BPF हानजाखौ जों बिदायसो होनांगोन बिथांखौ बिदाय होनांगोन मानो दिनैनि तारिखाव जोंनो मा नांगौ रायजोफोर एक नाम्बाराव BPF नांगोन ना रायजो नांगौ एक नाम्बाराव मा नांगौ रायजो नांगौ बर'फोरनो दा बिनि थाखाय BPF नि बाखि दैदेनगिरिफ्रा किन्तु दायनिगिरि नङा रायजोफोर बिथांमोनखौ जोङो अनो बिथांमोनखौ जों बजबो बाखि दैदेनगिरिफ्रा दायनिगिरि नङा बिथाङासो हारसिंनो बिराद अहंकार दादागिरि ओरैबायदि खोथाफोर बुंनाया बिराद माने रावबो बिनि सायाव गैला नाथाय आइ आफा रायजो राजाया अननायखायसो बिथाङा सिब जादों बे देबारगाव समस्तियाव गुबुन हारिनि मानसिफोर नङाबा थांनाय खेबसेयाव जोंहा बुद्धदेब मोसाहारिजोंनो जेनबायमोन बियो थांनाय खेबसेयाव ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों देबारगाव समस्तियाव फैगौ BTC इलेक्सनाव मोनफ्रोमबो गामिनिफ्राय सासे हौवा आरो सासे हिनजावा नमिनेशन होनांगौ सिब जानो थाखाय देबारगावनिफ्राय बयबो होनांगौ नमिनेशन नोंथांमोना नुवाखै होनबा नरेन्द्र मदिनि जायगायाव बेनारसआव 150 जन आबादारिफ्रा नमिनेशन होदों आबादारिफ्रा सिबा मानो सासेल' जानांगौ देबारगाव समस्तिनि बयबो सिब जानांगौ ओंखायनो बयबो नमिनेशन होनांगौ दा रायजोफोर बिथांनि बायदि गाज्रि खोथाफोरखौ आं बुंनो हाया बिथाङा बुंदों आंलायनो दालाल जाथिखौ फानबाय साल दंफांफोरखौबो फानजोब्बाय बे साल दंफां फानग्राया सोर नोंनिनो सोरबा साल दंफांथ' नङा बे दंफां दानना जाग्राफ्रा उदालगुरियावबो दङ 2-3 हाजारसो बेजोंबो दङ दुमबाजार बबेबाजों हरसिया मैसो गारि नारनानै थेला नारनानै दंफां दाननो थाङो हाग्रायाव आरो जि एसे फैसा मोनबोयो बेजों न'खर सालायो जों बुंबाय दंफां दाननो नाङा होननानै बुंबाय जौ फाननाङा होननानै बुंबाय मानो जौ फाननाङा जोंनि आइजोफ्रा मानो दंफां दाननो थांनाङा गुबुन खामानि माव नाथाय खामानिनि राहा लामाखौथ' सोरबा बानायना होनांगोन ना रायजोफोर दंफां दाननायखौ दिनै रायदों दाय होदों एबसुखौ NDPखौ दाय होदों नाथाय बिथाङा सासे सिब जानानै बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा हावरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै साख्रि हो बेफार फालांगि खालामना जानो फैसा हो गावहा न' बाङा लुना लानो हानायखाय कौटि थाखा खामायनायखाय बयहाबो उदैया बुंबाय होननानै सानबाय बियो बै कृष्ण दामोदर विप्रनि सल' बायदि जानानै दोरखावना होनाय लोगो लोगो बयहाबो उदै बुंहैनाय बायदि बेथ' नङाना रायजोफोर दा दिनै बिथाङा आंखौ रायनो हानाय आंहा बेबायदि सिखाव दाखाय दालालि खालामनायनि खुनु गोनांथि गैया रायजोफोर खुनु गोनांथि गैया आंहा बेनि बायदि माहाजोन जानायनिबो खुनु सिमां गैया MLA MP जानायनिबो सिमां गैया रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोनदों आरो बेखौनो आं लादों रायजो बिनानै रोजा सुबुङा थैबाय उन्दै समनिफ्रायनो नुबोदों आरो बिथाङाबो जाय आफादखौ दैदेनदों BLT मोनसे समाव बे BLTआबो आलादा रायजोखौनो बिदोंमोन अब्ला बै समाव बिफ्लादोंसोमोन नामा दिनै जोंखौ बुंदों बिथाङा जोंलायनो बिफ्लादोंसो नाटक खालामदोंसो बियाखैनो नोंथाङा मा खालामदों गाव बिनानै मालायखौ बुंनाया जुदा गावाथ' बिगुबै बियाखै आरो 110 खोन्दो रायजो जाया होनग्रायाथ' गावनो गुबुन हारिया बुङाखै दिनै नायदो रायजोफोर हिरा सरनियाया जाय MP बर'नि बिथाङा बुंदों आं थाजासे बड'लेण्ड जाया आरो हाग्रामायाबो बुंदों आं थाजासे बड'लेण्ड जाया एखे मोनसे फैसानिनो मोननै बिखुं दा नंखायनो हिरा सरनिया बर'बा हाग्रामाया बर'यैनो बर' जाफैबाय बेयो दिनै बर'यैनो बर' बेखौ खिन्थु सिनायनांगोन रायजोफोर दा नंखायनो रायजोफोर जोंनि सोमावसारनाया सोलिबाय थादों आरो सोलिबाय थागोन सरकारजों सावरायनाया सोलिबाय थादों आरो सोलिबाय थागोन दाख्लैबावै हरखाबनो नखर मन्थ्रिया लिंहरनानै रायलायबाय बेखौ नुनानै बिथांमोना गोजांदों राजखान्थिया बिसोरजोंसो माबा जाबाय नामा सिङाव BJPया लायनानै रायजोफोर जोंहा सिंसा बेबायदि जेबो गैया जाय बर'नि जेंना जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन जों बिसोरजोंनो थागोन जाय जोंनि जेंनाखौ सुस्राङा जोङो बिसोरखौनो सुथुर लागोन बे बर'आनो जाथों हारसायानो जाथों जोंहा जेंनाया सुस्रांजानांगोन दा नंखायनो रायजोफोर दिनै बेसेबांबा खस्थ' मोननांबाय पुलिस मिलिटारिजों बुख्रेब जाबाय सोरनिबा न'आव दाबो बेंगुरा जानानै दङ
मावनो मोना रायजोफोर खामानिया जोबजासे मावनांगोन दिनै जोंनिनो सासे जोहोलावा सासेल' नङा सा 9 थैजासे जेल जासिगोन सोरनि थाखाय जोंनि थाखाय जोंहा बिसोरखौ बासायनांगोन दिनै गोबां सेंग्राफ्रा जेलाव दङ गोबां सेंग्राफ्रा हाग्रायाव दङ सावरायनाया जेरैबायदि दावखोनांगौ दावखोआखै जों नाजाबाय थादों राजा लामायाव सोमावसारदों ओरै गामियाव नायदो गोरिब गुन्द्रा न' बां मोजां गैया बर'फ्रा अबस्थाया गाज्रि बे हानि फिसा जुगे जुगे रायजो जाबाय लिडारफ्रा मालाय नङा एमएलए जोंनि एमपिया जोंनि मन्त्रिया जोंनि इएमआ जोंनि एमसिएलए जोंनि गासैबो जोंनि बिनि उनाव मानो बर' फिसाफ्रा दिनै एसेबां गाज्रि अबस्थायाव थानाङो बिनि दायनिगिरिया सोर जाय 15 बोसोर सरकार सालायनानै साख्रि बाख्रि होआखै बिथांमोनानो बिनि दायनिगिरि दा बिनिखायनो रायजोफोर साबधान जा बिथांमोना दिनै मेल मिटिं बारा खालामाखै नेगासिनो दङ इलेक्शननि सानथाम सिगाङाव लायनो सेल्फ हेल्प ग्रुपनो थाखा राननानै होगोन आइजोफ्रा साबधान खिन्थु बिमाफ्रा साबधान जोंहा बिब'फ्रा बड'लेण्ड आन्दोलनाव हौवाफ्रा माबा मावदोंबा खिन्थु बिनिख्रुइ समान समान मावफाग्राया आइजोफोर आरो आइजोफ्रा खिन्थु बेखौ मिथिनानै लाखा ओंखायनो गाबोन जेंनाया सुस्रांजानांगौबा ग्रुपनो होनाय नङा बियो भारत सरकारनिसो मोनखानांगौ सेल्फ हेल्प ग्रुपआ भारत सरकारा बुंदों 1 लाख सेल्फ हेल्प ग्रुपनो लन होनांगौ बिनिनो 25,000 साबसिडि मोनगोन दा बैखौ लाना फैनानै गावनि होननानै रानदों हा हुआ जानांगौमोन मालाबानो हा हुखौ मावनानै होआखै इलेक्शन फैबाल' प्रमारानो हा हु मोनगोन बे गोदान खोथा नङा ओंखायनो रायजोफोर साबधान जादों आरो क'क्राझारनिनो उरखावगोरा ब्रह्म जाय उरखावगोरा ब्रह्मआ जागायजेननायनिफ्राय दासिम हारिनि थाखायनो गसंनानै दङ खुनु दिन लोरसोर जायाखै नोंथांमोना बयबो दा थांनायाव नायलां बै पेट्रल पाम्प खाथियाव उरखावगोरा ब्रह्मनि न' दङ बेबायदि बिसोरनि भिसिडिसिनि चेयारमेन न'आबो बेबायदि नंला बिखौनो लानानै बिसोरो मा खालामो उरखावगोरा ब्रह्मखौ बायदिसिना गाज्रि बुङो रायजोजों थानायखाय रायजोनि खामानि मावनायखाय थाखा जायैखाय रायजोनि जेंनायाव गसंफानायखाय दिनै उरखाव ब्रह्मआ गाज्रि जाबाय माने मोजां गाज्रि जाबाय जायफोरा गावसोरा माने सोमावसारनायनि मुङाव दिनै राजा मन्त्रि जानानै करोड़ थाखा खामायबाय आइ आफानो जेबो मावना होआखै बिसोरा बिराद मोजां जाबाय दा बिखौ बुंनायखाय गाबोननिफ्राय आंखौ दोखो रायलायसिगोन जेबो खोथा गैया रायजोफोर आंखौ रायनाय माने बोर सारसिनायसो आं बिथांमोननि बायदि बिराद लेखा गोरों धोनि थिं बांला बिल्डिं थानाय न'खराव रुपानि सामस अरनानै जोनोम जानाय मानसि नङा आङो सबसे गोरिब गुन्द्रानि न'खराव जोनोम जानाय ओंखायनो जेसेबां रायथों आं बेखौ बोर बायदिसो लायो हाग्रामा बायदिनो रायजानो मोननायाथ' आंनि खाफालनि खोथा बियो सासे इसिबां गिदिर मानसिजों दा नंखायनो रायजोफोर बयबो ओंखारबोबाय खौसे जादों दिनै मोजाङै मोजां नमिनेसन होनानै न'आव थांनानै गाबोननिफ्राय जि साफा सानै जोंहा बिदा फंबायफोर BPF खालामदों पार्टिया BPFआनो खालामदों बुंनांगौ गैया नाथाय बर'नि भटआ गावस्रानो मोना एबार 90% जेरैखि जाया ज' जानानै उरखावगोरा ब्रह्मनो भट होनानै गुबुन हारियाबो फैखाबाय खिन्थु गुबुन हारियाबो लोब फैबाय एबार जोंसो लिंहराखै नैबे मिटिंआव गारि गुरा होनो बारा फैसा गैया नालाय जोंहा बिथांमोना फैनो हायाखै नाथाय लोब ओंखारखाबाय देरहानाया सिउरसै आरो जै देरहाबाय जोंनि जेंना सुस्रांनाया 50% सिगाङाव थांबाय जै देरहाबाय 50% सिगाङाव थांबाय दा नंखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ खावलायबाय जे बयबो खौसे जादों आवगायलांनोसै आं बेखिनिखौनो बुंबाय आरो नमिनेसन होनो थांनायाव बयबो हौवा हिन्जाव डिसिप्लिनजों थांनांगोन जोङो आरो रंजा बाजा दे रावबो दुखु लानाङा प्रेसार लानाङा रागा जोंनाङा जाय रागा जोङो बांद्राय हिंसा जायो बांद्राय प्रेसार लायो बे मानसिया मुलुगाव मोजां खामानि मावनो हाया ओंखायनो जोंहा हाग्रामा सारा एनि टाइम रागा जोंबाय थायो नालाय हिंसा जाबाय थायो गावनि लोगोफोरखौबो माबा माबि खालामोनो रागा जोङोबा दा नंखायनो मोजां खामानि मावनो हायाखै दा ओंखायनो जोङो रायजोफ्रा रागा जोंनाङा आंबो रागा जोङा दा बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनोबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।